फ्रेंड्स नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलाव फिन बरायबाय। दिनै हरसे अखा हादोंना, ओमफ्राय हरसे अखा हानानै फुख्रि लामा दै लोमलादों आरोना। आं नायनो थांनोसै। ओरैनो जास्ट भिडिअ खालामनो नागिरदों आं। नोंथांमोना मोजां मोनोब्ला भिडिअखौ नायबानो जाबाय। आं लामाथिं ओंखारलांनो माबायदि लोमदों। जोंनिया लामाया एसे गाज्रिना, माबा बायफ्लंनानै दैया साजों बोहैबोयो, बेखौ नायनो आं। खुसेरा देरबाय आरोना, खुसेर गायदों दंखल खाथियाव। ओमफ्राय नैबे मदिनि फायखानामोन, बेहायथ' जेबो जाखाला ओरैनो दोनबाय। गोदाननिफ्रायनो हासुजायाबो खिजाया बिदि अबस्था। ओमफ्राय ओरै जोंहा लाव जोगोनार गायदों। ओमफ्राय बै माबाया मुरसि खोथेनाया मैथ्रु बिफां गायदों आरोना। मास मोनथाम मोनब्रैयावनो थायोनो बियो। ओमफ्राय आं लामाथिं बेरायनोसै। बे जोंनि न' बियो। ओमफ्राय जोंनि फुख्रिखौबो नायनो आं। जोंनि फुख्रियाबो लोमदों दैया, हरसे अखा हादों। दाबो गाराखै आरोना, फ्रि खान्थाल फिथाइया राबायानो, देरबाय, जाजासिगोन, बारा गोबाव नांनाय नंला। नै जोंनिया फुख्रिया दै लोमजोबदों आरोना। हा खोगासिनो दङ, थांनाय बोसोराव खोदों, थौले जाबाय आरो। ओमफ्राय नै खान्थाला फिथाइ दंलाबायो, जाजासिगोन। मोनबायानो बै थिनायनिया माखासेया। ओमफ्राय आं नायनोसै लामाखौ। हराव सारअन्थाइबो गावदों खोमा, ग्रां होनदों। ओमफ्राय फुङाव सिखारबा आं वाट्सएपआव सासे क'क्राझारनि फंबाया आंनो माबा हरदों आरो, फट' हरदों। मोसौ सारअन्थाइ गावनानै मोसौ जा थैनाय हरदों। मानै ना माब्रैमोन, जायखिया बिदि थैदों आरो मोसौआ। ओमफ्राय आं दा थांगासिनो दङ लामाखौ नायनो। लेबु लामा खाथियाव गायदों आं लेबुखौ। ओमफ्राय खोलोम होदों आरोना, खोलोम होदों। बेखौ रोदा ओंखारबाथाय बेखौ गायनोसै। रोदा ओंखारथ'वाखै। नैबे मालभग थालिर, जोंनिया नै न' लुनाया फैसा गैयिनि कमप्लिट जायासै, दोनथ'बायसो आं। मेसेङावसो लुनोसै, दा दैज्लां ना, मेसेङावसो मावनोसै खामानिखौ। आंना मोखाङा सिथर फिसा फिसा बेरलाबायदों। मोखाङा सिथर बेरलाबायदों आरोना। नैबे जोंनि बारि, नैबे दाख्लै गय गायलाबायदोंमोन, दैया लोमलाजोब्बाय। गया एसे साइसथ' जाबायानो जोंना। लामा, ओमफ्राय जोंनिया न'आ ओरैजाय। नैबे खोदोमखौ मेसेङाव दाननांसिगोन। ओमफ्राय नैबेनो गया नै साइसथ' जाबाय, सिमा सिमा। ओमफ्राय बिथिंबो सिमा सिमा, ओमफ्राय गेजेर गेजेर माखासे गायदों। देरसिनमोन। दहाय देरसिनमोन, दा खमायबाय। थाबायनो हालाया होनदों दहाय बाइक फैनायानो, ओरै गिदिंलांफिनोना राजुमोनहा। हायाबो थखन थुनानैसो थांदों। दहाय देरसिनमोन बियो, उसिनायमोन। दा अखाया गारबायना। दहाय फुङाव एसे गिदिरमोन। ओरै फैलाव दुब्लि आरोना, माइ गायजोबगोन ओरैजाय बरलागाव थांथारो। ओमफ्राय बे दुब्लिनि उनाव माइ गायजोबसिगोन। ओरै साहाबो दुब्लि, ओरै सोनाबहा बर' बाजार, ओमफ्राय थांथारबा बरलागाव। माइ गायजोबसिगोन, ट्रेक्टरा हालेवदों। दैज्लां फैबायना, गायनाय फुनायनि सम जाबाय। सोमखोरल' नुखायो दा। दैया रानबाय। ओमफ्राय नैबे रायजोनि गय गायनाय आरोना, दाख्लै गायदोंमोन। सा माखानि बियो, ओमफ्राय खोला माखानिया ओरैजाय। बेखौ पिएचडिनिफ्राय ब्लकनिफ्राय मावदोंमोन आरो। ओमफ्राय नैबेयो रायजोनिफ्राय मावदों नामा। एसे साइसथ' जाहांबायानो। बेहाय औवा दंजोबो आरोना, स्रां जाजोब्बाय।
भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर आं जानला मोनलासो खालामदों ओरैनो जास्ट आपल'ड होनो होननानै गोजोन्थों।